खुलुमबाय आंनि मुङा सोमखोर बर' जिहेतु जोंनि 2022 आरो 23 मायथाइनि टंला कलेजनि बिसायख'थियाव आङो एज ए जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै ओंखारदोंमोन आं BoNSUनि सापर्टार लानानै जिहेतु दायो आङो 919 भटआव विनार जाबाय नाथाय बेखौ मेगन सानानै अपोजिशन पार्टिया माने रिकल खालामनो थाखाय कलेजाव दावराव दावसि खालामदों आरो बेखौथ' आं बोरै गनायना लानो हानो जिहेतु इलेक्शन कमिशनारानो बेखौ एनाउन्स होना होबाय आं जिहेतु इलेक्टेड जाबाय होननानै बेखौथ' आं गनायना लानो हाया बिथांमोना आंखौ नाङा होननानै बुंदों आरो रिकल खालामनो थाखाय खावलायदों बोरै रिकल खालामथावना जेनेबा जिहेतु खेबसे नङा खेबनै गासै स्टुडेन्टफोरखौबो लानानै खालामनाय जायो आरो बेयाव इलेक्शन कमिशनार स्टाफ टिचारफोरा गासिबो थाजोबो माने अकल आंनि टीमल' नङा अपोनेन्ट टीमनि मानसिफ्राबो थायो गासैनिबो सिगाङाव माने देखायना होनाय जाखायो आरोना माबे रिजेक्ट जादों माबे जायाखै बेखौ गासिबो नायो नाथाय बेखौ नायखांनायनि उनावबो बिथांमोना आरोबाव खेबसे रिकल खालामनो थिनदों अलरेडि बे रिजाल्टआ आउट जाखांनायनि उनावबो आं बेखौ गनायना लानो हाया आरोना जायाखै मालाबाबो जाफेराखैमोन मानो होनब्ला सिगांनि बोसोरफोराव आरोना एबसुनि सापर्ट लानानै जायफोरा गेलेयो बिथांमोना देरहायोमोन नाथाय देग्लाय आं BoNSUनि सापर्ट लानानै ओंखारबाय आं देरहाबाय बिथांमोना जेनबाय बैनि थाखायनो बिथांमोना बेखौ खालामनाय जादों आरो दुखुथ' आं फोरमायनो सानदों मानो होनब्ला अन्य बोसोरफोराव बेफोरबायदि जायाखैमोन रिकल खालामनाय आरो गुबुन अपोनेन्टआबो बिथांमोना देरहानायाव बिदि रिकल खालामहोआखैमोन नाथाय आं देरहानायाव बिथांमोना आंखौ रिकल खालामनो दाबि खालामनायलाय आं एसे दुखु फोरमायदों आरो आं बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि हामलायनायखौ बावहरो मानो होनब्ला बिथांमोना आंनि थाखाय थैथां नाजादोंमोन आंखौ देरहाहोनायनि थाखाय बेनिखायनो आं बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावो मानो होनब्ला जोंनि टंला कलेजाव गोबाङावनो खोनादों जानो हानाय रिजाल्टनि सायाव लानानै गोबां दावराव दावसि जादोंमोन आरो थ' बेयाव थांनाय एक्सिएसआ एसेबां रेसपन्स होआसै थ' बेनि थाखाय आंखौ लोगोफोरा खावलायनायलाय आं ओंखारबोबाय दायो आरो जिहेतु इउनिभारसिटिनि जेभियार आदा बिथाङा आंजों मोजां मानो होनब्ला आंबो सानबाय आदाजों लोगो जाफानानै मोजां खामानि मावनो हागोन होननानै आं ओंखारनाय जाबाय आरो आं सानो जिहेतु जोंनि गासै बर' लाइमोनफोरा एडमिसन मोनजोबनांगौ मानो होनब्ला थांनाय बोसोराव आं बयस कमन रुमनि सेक्रेटारिमोन आं जेब्ला फार्स्ट सेममोन बै समावबो गोबाङानो एडमिसन मोनाखैमोन मानो होनब्ला जोंनि फरायसाफोरा गोबाङानो मोनथिया नटिसफोरखौ नाया जिहेतु इनकाम सार्टिफिकेट मोनसे दिहुननो थांनांब्ला बिराद गोबाव लायो सम लायो आरोना थ' बेफोरबायदि बेलायाव माखासे फरायसाफोरा मोनाखैमोन थेवब्लो आं प्रिन्सिपालखौ रिकुवेस्ट खालामनानै खावलायनानै एडमिसनखौ आं लाहोहोनाय आरो जेब्ला आङो हाइस्कुलाव फरायोमोन हाइस्कुलाव फरायबोबाय थानाय समावबो आङो हाइस्कुलनि जेनेरेल सेक्रेटारि जानो नाजादोंमोन आरो उन्दैनिफ्रायनो आं क्लासनि केप्टेन बायदिसिना जाबोनो मोन्दोंमोन आरो स' आं सिगांनिफ्रायनो सानोमोन जिहेतु आंबो उनावहाय आं टंला कलेजनि सासे GS जागोन लुबैनाय 4000 स्टुडेन्टनि सासे लिडार जानो आंहा लुबैनाय दंमोन उन्दै समनिफ्रायनो स' बिनि थाखाय आंनि नाजानायाव आं दिनै नैबे मासिखौ मोनबाय आं दुखु फोरमायनो सानो मानो होनब्ला जों गासिबो बर'नि गेजेराव बिदि मोनसा मोनसि सानज्लायनो नाङा ओंखायनो आं सानो जिहेतु जों गासिबो गोरोबलायनानै खामानिखौ मावलांबा साबसिन जायो नामा बेखौ आं सानो